खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बाथौ खेराइ थानसालि बे गेटजों मोदाइसालियाव हाबलांनाय जायो। नैबे पेन्डेल बेयाव मिटिं जादों। मोदाइफोरनि जायगा बिराद मोजां जायगा बेरायनो थाखाय। बेजोंनो मोदाइसालियाव हाबलांनाय जायो। बे बांलायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर जारिमिनारि संकस बाथौ खेराइ जाहोनाय जायो। बे गेस्ट हाउस बेयाव आलासिफोर फैगोन। नैबे संकस दैमा बालाबारि अन्थाइबारि पिकनिक जाग्रा जायगा। माखासे मानसिफ्रा दुगैगासिनो दं। दैमा जिं बालाबारि हौरै गोजानाव पिकनिक जागासिनो दं। मिटिं जागासिनो दं। बेयाव कालचार प्रग्राम जादों। कालचार प्रग्रामखौ नायलांदो।